नोंथांमोनाथ' निउसाव नुगासिनो दङ माने बिराद बायदिसिना जागासिनो आरो दायो जोंनाथ' हाम्फेया 20 बोसोर बारबाय बेबो हाम्फेया 35 बोसोरसो जाबावबायसो हाम्फेया बुरिसोथ' नायनानै नोंथांमोना उन्दै नुदों आरो खिन्थु बिनि बैसोआ 35 बोसोरनि बारा आरो हाम्फेया देरख'नो हायोसो हाम्फेया ओरैनो हाम्फे नाम दोनाखै आरोना बेनिखायनो लाजिबावबाय आरोना मानसिया आं दा माने बेंकआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर माबायाव SBI आव रौता सोलायलांसिगौमोन माजबाटाव आरो ओमफ्राय हाम्फेया बेंक एकाउन्ट स्टेट बेंक एकाउन्ट गैयामोन बेहा कलेज फरायलायनायानो बेंक एकाउन्ट गैयामोन बेना माबासो दंमोन बर'दा ना बन'दानिसो दंमोन बेना माबा दिकाजुलिनि ओमफ्राय दा SBI आव खुलिनो होदोंमोन नालाय बिनिया चेकबुकबो मोनफैबाय ATMबो मोनफैबायनो आंखौ मैयानो फन हरदोंमोन दायो लायनो नागिरदों नोंथांमोनाथ' निउसाव बायदिसिना नुलागासिनो दंलै सोरखौबा हमजानाय माजानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय दा नोंथांमोननि थाखाय हाम्फेया 35 बोसोर जानायसो बुरिसो नायनानै मानसिखौ फिसा नुयो आरोना खिन्थु 35 बोसोरनि बारा बेना बैसोआ गावालाय गावा 55 जाबाय 55 वाव नोंथांमोननि थाखाय मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्ट सेक्सनाव खिन्थानानै हरब्लानो जाबाय माने जोंनि बर' हारिनि गेजेरावथ' उन्दै बिदिनो हाबा खालामनाय बिराद नुनो मोन्दोंमोन नालाय सिगां समाव लोगोफोर नोंथांमोना सोरनिबा बडिखौ बिराद गिदिर नुयो आरोना सोरबा बिदिनो जिम खालामनानै बडिखौ बिराद गिदिर खालामनानै लायो सेंग्राफ्रा दा नोंथांमोनाबो बिदि बडि गिदिर खालामनो थाखाय माने जिमाव थांनो थाखायथ' जोंनाव बयनावबो फैसा थाया नङा होमबा दा जिमाव थांनो थाखाय जोंनो माने बिराद टाइमबो गोनांथि जायो दा जोङो माखासे टाइमफोरखौ जों दिहुननो हाया माने जोङो सोरबा कलेजाव थाङो सोरबा बिराद खामानियाव बेस्थ' थायो दा जोङो बिनि थाखायनो सोरबा मा खालामो बडि गिदिर खालामनो थाखाय हाथाय बाजारनिफ्राय माने टेब्लेट बायनानै जायो आरोना खिन्थु जोङो नांगौसिबां बडियाबो देरा सोरनाबा बिदिनो साइड इफेक्टबो जायो बिदिनो बडि देरालासिनो राथि खानानैबो थायो सोरनाबा दा नोंथांमोना बिनिखायनो हाथाय बाजारनिफ्राय बायनानै जानाङा बेफोर माने साइड इफेक्ट जायो बिनि थाखाय नोंथांमोननि थाखाय आं बडि देरनायनि थाखाय नोंथांमोना जायफोर माने जिमाव थाङो एबा न'आवबो थानानै नोंथांमोना जिमखौ बानायनो हायो न'आव थानानैबो नोंथांमोना जिम बानायनो थाखाय जोङो प्रटिन नांगौ जायो बिदिनो केलसियाम नांगौ जायो देहानि बायदिसिना नांगौ जायो जोंनो बिदिनो जोङो हानायसिबां मोजां बुस्थुखौ जाब्लानो जाबाय जोङो प्रटिननि थाखाय दा नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गुड अपसन लाना फैदों नैबे आंनियाव दङ माने मेनसुरनि नैबे टेस्टस्टेरन नैबे बुस्टार नोंथांमोना बेखौ इउज खालामनो हागोन न'आव थानानैनो दा नोंथांमोना बेखौ जायोब्ला नोंनि जिम खालामनाय समाव नोंनो बिराद माने प्रटिन एनार्जि होगोन आरोना नैबेखौ जानानै नोंथांमोना जिम खालामब्लानो जाबाय न'आवबो खालामनो हायो गोसोबायदि खालामब्लानो नोंथांमोना बडिया देरगोन बे माखासे मेनु होनाय दङ बेहाय माबायदि एक्सारसाइज खालामनांगौ नै बिदिनो एक्सारसाइज खालामब्लानो जाबाय नोंथांमोना बिदिनो जिमनि माबाफोरखौ होनाय दङ आरोना बेहाय नैबे टेमाखौ नायनो हागोन नैबे जाहैबाय मेनसुरनि टेस्टस्टेरन बुस्टार आरोना नैबेहाय माने सिङाव टेब्लेट दङ टेब्लेटखौ नायनो हागोन नोंथांमोना ग्रिन कालारनि थायो आरोना नै बिदिनो नै केपसुल नोंथांमोना बेखौ जिम खालामनाय टाइमाव जानांगोन आरोना बेखौ जानानै जिम खालामोब्ला नोंथांमोननि बडिया निस्सय देरगोन आरो बेनिफ्राय नै बेहाय केपसुलनि सिङाव बायदिसिना मोनफायो आरोना बियो माने मेडिसिन बायबा बिदि माने गान्दु बायदि मोनफायो नोंथांमोना नैबेखौ नायनो हागोन आरोना प्राइसआ बेहाय 1150 दङ नोंथांमोना बेखौ अर्डार खालामब्लानो जाबाय बेहाय नायनो हागोन नोंथांमोना मा बेहाय इमप्रुभ खालामो बेखौ माखासे नेचारेल खालामनो थाखाय बेहाय ताल मखाना दङ सफेद मुसलि बान्या काहु जिबान्ति आसुगान्दा कन्स बेस नोंथांमोना बे टेब्लेटखौ जानायनि सिगां मेनसुरा होनाय डक्टरजोंबो रायज्लायग्रोनो हागोन बेहाय रायज्लायनानै नोंथांमोना बे टेब्लेटखौ जानांगौना जानाङा जाब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ बाय खालामनोब्ला अर्डार खालामनोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेहाय थांनानै नोंथांमोना डाइरेक्टलि अर्डार खालामब्लानो जाबाय अर्डार खालामनायनि साननै सानथाम उनावनो नैबे प्रडाक्टआ मोनफैयो आरोना नोंथांमोना हप्तासेयावनो बेखौ माने प्रमान मोनगोन आरो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना मानोथो गोबाव खालामबाय थानो थाबैनो अर्डार खालामदो बायनानै जादो बडिफ्रा गिदिर दुखान लुसि खालामला बायदो लोगोफोरा आं दा थांगासिनो दङ माजबाटाव स्टेट बेंकआव थांगासिनो आरोना आङो हाम्फेनि दाखालि बावै आङो SBI आव बेंक एकाउन्ट खुलिना होदोंमोन बे बेंक एकाउन्टआबो जाबाय लोगोसे ATMआबो जाबाय होनना बुंदों आरोना बिनिफ्राय आं बेखौनो लायनो थांगासिनो दायो बेहा सिगां कलेज फरायनाय समावबो हाम्फेहा माने प्राइभेटनिसो दंमोन आरोना बेंक अफ बर'दानिसो दंमोन माने बेंक एकाउन्टआ SBI नि गैयामोन SBI नि नांगौ जानायखाय खुलिबाय बिनिफ्राय चेकबुकबो जाबाय होनना बुंदों चेकबुकबो एप्लाइ खालामखादोंमोन नालाय आङो दा नोंथांमोनाथ' निउसफ्राव गोबां निउस नायगासिनो दङ ससियेल मिडियाफ्राव इउटुबावनो होन फेसबुकआवनो होन निउसावनो होन दा माने उन्दै बैसोआव हाबा खालामनाय सेंग्राफोरखौ हमगासिनो आरोना हिनजावफ्रा बिदिनो 17 बोसोर 16 बोसोर 15 बोसोर 13 बोसोर बिदि हाबा खालामनायखौ
सेंग्राफोरखौ हमगासिनो सेंग्राफ्रानो होन माने हाबा जानाय मानसिफोरखौ हमगासिनो आरोना दायो जेलाव लांगासिनो दं दा गुबुन जाथिफोराथ' जोंना दख'ना गाननाय बांगाल जुंगालफ्राथ' बिसोरथ' बोरायानो उन्दै हिनजावफोरखौ हाबा खालामोमोन नालाय दा बिसोरखौ बांसिन नुनो मोन्दों आरो बुंनो थाङोब्ला जोंनि बर' समाजाव बेखौ खालामनाया मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिन्थाहरब्लानो जाबाय आंनि बायदिब्लाथ' आङो मोजां जानायखौ नुनो मोन्दों आरोना माने जोंनि बर' समाजाव गोबां बिदिनो उन्दै बैसोआव बैसो जायालासिनो हिनजाव लानानै खारनाय बिदिनो उन्दै बैसोआव दा हाबा खालामनाय बेफोरो माने दा एसे मोजां जानायखौ नुहुरदों आरो आङो नायनानै दा माखासे बिथिङाव नायोब्ला माखासे जिनाखि मोजां मोनलायनायनि सायाव माबा माबि बदनाम जानाय समाव दा बे समाव माने गामिनि मानसिफ्रा उन्दै बैसोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लाइमोनफोरखौ हाबा खालामनानै होयो दा बेखौ सोरखौ दाय हमगोन बेखौसो माने साननानै मोनाखै आरोना जेनेबा बिदिनो मोजां मोनलायनायावथ' बायदिसिना जाथाय जाया नङा जाखायो नङा होमबा दा बेफोरखौ माने गोलाव सम मोजां मोनलाय होआलासिनो गामिनि मानसिफ्रा मा खालामो हमख्रब हाबा खालामो आरोना दा बेखौ गामिनि मानसिखौसो रायजोफोरखौसो दाय होगोन ना गथ'फोरखौसो दाय होगोन बेबायदि जानानै फैदों आरोना जोंनि समाजाव दा जोंनि कास्ट हिसाबै नायोब्ला बर' हिसाबै नायोब्लाथ' 14 बोसोर 15 बोसोर 16 बोसोर जोङो माने रेहाय मोनगोन जाहैदों आरो 17 बोसोरसिम रेहाय मोनगोन नोंथांमोना निउसाव गोबां भिडिअ नुनो मोन्दों जानांगौ दा आं बिनि सायाव भिडिअ बानायाखैमोन दिनै बानायबाय आङो दा जिखिनि आङो मिथिदों आं बुंबाय नोंथांमोनाथ' गोबाङानो नुखादोंबो निउस नायदों जायफोर निउस नायदों जायफोर ससियेल मिडिया इउज खालामो गोबाङानो नुनो मोन्दों नुखुल मोनैनो याव थांना फैगोन र' थांना फैगोन नै नुकुलमोन फटक साबायदो आरोना बिसोरो बिग्रायजों बिजों आंनि मथेब्लाथ' सरकारा बे आयेनखौ मोजांखौनो खालामदों खिन्थु माने सिगाङाव जानानै थांखांनायफोरखौ खालामाबा मोजां जागौमोन सोरबा बायदिया बेफोरबायदि सानदों आरोना दा बुंनाय बायदि जायो सिगांनि जानानै थांनाय हाबा जाखांनायफोरखौलाय मानोथो हमाखै दाल' मानो हमदों नै बेफोरबायदिबो कुइसन फैयो आरोना जोंनि गेजेराव साननानै नायोब्ला दा बेनिखायनो फुराना गोदान गासिखौबो माबाजोब्बाय आरो खिन्थु रुल्स बायदिब्लाथ' नैबे दा 2023निफ्राय जिनाखि उन्दै बैसोआव हाबा खालामगोन 17 बोसोरानो होन 16 बोसोरानो होन 15 बोसोरानो होन एबारनिफ्रायसो स्टार्टिं खालामनांगौमोन आरोना दा माखासे प्रसेस दङ बेफोरो गासिबो आयेन मथेसो थांजोबो नालाय दा बेनिखायनो जों जेबो बुंनो हाया बेखौ दा नोंथांमोना सोरबा गोबाङा कनफिउस जादों आरोना सोरबा बिदिनो गोबां गिनानैबो दङ जायफोर माने उन्दै बैसोआव हाबा खालामबाय उन्दै बैसोनि हिनजावसाखौ हाबा खालामबाय बिथांमोना गोबां गिनानैबो दङ दा नोंथांमोना एसे सानै हयै थाब्लानो जाबाय माने बेखौ जायफोर मेडिकेल रिपर्ट बिदिनो हस्पिटालफ्राव हिनजावसाखौ डिलिभारिनि थाखाय लानानै थाङोमोन दा बिनिफ्रायसो बायद'फोरनिफ्राय जिनाखि आशा बायद'फोरनिफ्रायसो लिस्टखौ लागासिनो दङ बेनिफ्राय जायफोर कर्ट मेरिज खालामनाय कर्ट मेरिजआथ' 18 बोसोर नङाबा कर्ट मेरिज खालामनो हाखाया जोंहाथ' हाम्फेजों आंजों कर्ट मेरिज खालामखानायसो दा बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो एसे साबधान आरो न' उसुंसे खाथियाव थानाय सोरबा जुदि 16 बोसोर 15 बोसोराव हाबा जानाय दंब्ला नोंथांमोना माने खिथाहरलायनाङा आरोना गावजों गाव सोरबा बिदिनो मोनसा मोनसि थालायो नालाय मेगन सानानै सोरखौबा एरनानै हरग्रा जोंनि बर' समाजाव गोबां बिदिनो माने जोङो खौसेथिखौ लाबोनो हाया गावजों गाव सैमा जानायखौ मावजिया नायनो हायै बेफोरबायदि जों गोबां नुनो मोन्दों आरोना दासिमबो दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायाखैमोन अब्लाबो माने आङो दिनै गोसो जानानै बानायबाय आरोना नोंथांमोना एसे सानै हयै गावनि बिदा फंबाय सानलायनानै जाहाथे नोंनि गामिफ्रावबो बेफोरबायदि उन्दै बैसोआव हाबा जानाय दंब्ला दा खिथाहर आरोना आंनि मथे दा खिथाहरगोन नोङो दा गोबां फैसा ओरैनो हमजायोब्ला गोबां थांगोन आरोना दा सोरनावबाथ' माने थाखा फैसा गैजाया हा हु फाननानैब्लाबो केसखौ सिफायनो थाखाय माबा खालामनो गोनां जायोना दा बेनिखायनो आरोना लोगोफोर जों बर' सुबुंफोराथ' गोबाङानो गोरिबसो होनना बुंनांगोन बयबोथ' धोनि नङाना जायफोर दङ मालाय धोनियानोखा जों बांसिनानो माने 60-70% जोंनि बर' सुबुंफोरा बांसिनानो धोनि नङा आरोना गुबुन जाथिफोरखौ नायोब्ला दा जोंनि बर' समाजावथ' बारा गैया 30%सोआ दङ आरोना बर'आव 17 बोसोर 16 बोसोराव हाबा जानाय बिदिनो मुस्लिमफोरखौ नायोब्ला 70% बिसनाथ' माने बुरजा आरो पपुलेसना
बिराद मानसि जायो मंगलबार बारायबाथाय माने प्रत्येक उइकलि मंगलबार बारायबाथाय हाथाय जायो आरोना हाथाया बैथिंसो बै साइड मोनसेथिंसो थाबोबाय ओमफ्राय जों दा नै बेंकआव थांगासिनो दङ ओरैबायदि गुसु सानावनो दिनै बिराद खोलो खोलो बार बारदों आरोना लोगोफोर आवाजखौसो दा मादि खोनादों मादि खोनायाखै बुंनो हाला आं दा माइक्र'फनखौ बख'नानै खोनासंबासो आवाजखौ मादि फैदों क्लियार फैदोंना फैयाखै बेखौ मिथिसिगोन आरो आं दा जिखि जाया हाम्पेनि चेकबुक बेनिफ्राय एटिएमखौ लानानै फैग्रोनोसै एटिएमखौबो भेरिफाइ खालामखानांगोन खोमा एटिएम माने भेरिफाइ खालामनांगौ जायो फार्स्टआव एटिएमआथ' भेरिफाइ जानानै फैखाया नालाय कड नाम्बार थुनलायनांगौ आं दाखालि मबाइल बायनाया स्क्रिन गार्डबो लागायनो मोनाखैमोन स्क्रिन गार्डखौ दाबो लानानै फैदोंना फैयाखै नैबे बिट्टुनि दखानाव सोंनांसिगोन आङो स्क्रिन गार्ड माने टेम्पार आरोना लोगोफोर टेम्पार मबाइलनि टेम्पार गैयाब्लाथ' माने गोलैबा बायनो हागौ नालाय डिसप्लेफ्रा बिराद रिक्सि आरोना नैबेहायनो लादोंमोन आङो मबाइलखौ बेनिफ्राय आं दा बाइकखौ बेहाय दोननोसै पार्किंआव लोगोफोर आं दायो माने स्टेट बेंकनिफ्राय हाम्पेनि चेकबुक बेनिफ्राय एटिएमखौ लाबाय आरोना हाम्पेना माने SBI आव बेंक एकाउन्ट गैयामोन नालाय बेना प्राइभेटनिसो दंमोन बेंक अफ बर'दा ना माने बिनिसो दंमोन आरोना धेकियाजुलिनिसो दंमोन दा बेनिखायनो स्टेट बेंकनि नांगौ जानायखाय आङो स्टेट बेंकआव दाखालिनो खुलिदोंमोन पासबुकलाय दाखालिनो मोनलांखादों लगे बेनिफ्राय दायो चेकबुक एप्लाइ खालामदोंमोन चेकबुकआबो जाबाय बेनिफ्राय एटिएमआबो जाबाय आङो एटिएमखौ भेरिफाइ खालामनानै लांखानोसै आरोना लोगोफोर गारि लायनो नागिरदों खेरानो गैला दायो जोंनि एटिएमआव फैबा बिराद मानसि जायो आरोना दिनै मंगलबार हाथाय नालाय मंगलबार बारायबाथाय बिराद मानसि जायो लोगोफोर बेनिफ्राय आंनियाथ' दङ दा एटिएमबो दङ चेकबुकबो दङ एटिएमखौ आङो भेरिफाइ खालामग्रोनानै लाग्रोसै गाजोबफ्रानानै फैफिननो हाबाय बिमायाथ' फैबाय बेबायदि अख्रा जागोन होननानै मिथिनायमोनब्ला उन्दैयावनो गाथारखागौमोन आं बेखौ जेथ' बिमानिनो गासिबो बिमानिनो लाजोबदों बिमायानो गासिबो फोरोंजोबो माबोरै जालायखाय आंहालाय फिसाया आंनि न'खाय आं हारसिं जोनोम होनायखाय बेखायनो आंहाल' दाय जायो गावहाथ' फिसाला सासेखौनो एसेबो अननो गोसो गैया बियो हाथारलासो आङो बोरायनानैबो एसेबो लाजिथारा अमायाबो जाबाबो थोनो